बेरगाव ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बेरगावआव गोदानै गंसेबाव दोरोङारि जि जोम फानग्रा एमएस बिनानाव दख'ना स्ट'र मुंनि गला बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगावनि सेवनि समबाय समिति लिमिटेडनि मोखाङाव डिमाकुसि बेरगाव राजा लामा सेराव गायसननाय एमएस बिनानाव दख'ना स्ट'र मुंनि गंसे जि जोम फानग्रा गलाखौ दिनै बेखेवनाय जायो। गोदानै गायसननाय बे गलाखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला आबोफनि लेङाइ आफादगिरि बिथराय बर'आ। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि बुंथिगिरि रहित बसुमतारी, खाग्राबारि एबसुनि आफादगिरि अजित बर', गाहाय नेतारि बड'सा दैमारि, बेरगाव एबसुनि गाहाय नेतारि दैथुन बर', उदालगुरि जिल्ला आबोफनि लोगो गाहाय नेतारि शर्मिला बर'जों लोगोसे ओनसोलनि गाहाम अनसायगिरिफ्रा बाहागो लायो। नैबे बेरगाव महकुमानि सिङाव थानाय नैबे बेरगाव आरो डिमाकुसि थांनाय जि लामा सेर अर्थात जोङो नैबे सिउनि समाफायनि जि साखाथि बेवहाय जोंनि सासे बिनानाव अर्थात जोंनि खाग्राबारि ओनसोलनि सिङाव थानाय खासेबथार गामिनि बिनानाव अनजिमा नार्जारि बिथाङा दिनै मोनसे बिनानाव दख'ना स्ट'र जायखौ 7 स्टार होननानैबो जोङो मिथिगोन बा 7 स्टार होननानै बिथाङा होनानै लादों। दा नैबे 7 स्टार जि बिनानाव जि दख'ना स्ट'र बेवहाय आङो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला बिनानावा सासे जाखांफुनाय सासे फालांगिरि होननानै आङो नैबे समाव बुंगोन। खारन बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गुबुन दाबसे जायगायाव बिथाङा बर'नि गाननाय जोमनायखौ लानानै बिथाङा दखान होबोगासिनो दङ आरो दिनै बिथाङा गुबुन मोनसे जायगायाव शिफ्ट खालामनानै दिनै गावनि जि गला बेखौ साबना हामना खालामनायनि थांखिजों दिनै मोनसे गुबुन जायगायाव बिथाङा लादों। आङो खोब गोजोननाय मोन्दों आरो आं खावलायगोन बिनानावनि जि मोनसे दखान जि दख'ना दखान बयखौबो खावलायगोन जे जोंनि बे बेरगाव महकुमानि बा बेरगाव सारियालियावनो साखाथियावनो जि बेरगाव आरो डिमाकुसि थांनाय जि लामा सेरनि जि मोनसे जायगा जायखौ जोङो बयबो आं दैहैनो बुंदों जे सिउनि समाबायनि जि साखाथि बेवहाय बयबो फैनानै जि बर'नि जि नांगौ जिखिनि गानग्रा जिखिनि दख'नानिफ्राय लानानै आर'नाइ गामसा गस्ला जिखिनि नांगौ मुवाफोर बर'नि गाननाय जोमनाय बेखौ मोननो हागोन। आङो बयखौबो बिनानावनि जि गला बेयाव फैनानै आङो बायफैनो थाखाय आं खावलायगोन। गासैनोबो दिनै नैबे बेरगाव ओनसोलाव जोंनि खाग्राबारि दख'नानि सिङाव थानाय खासिया बोथार गामिनि बिनानाव अनजिमा नार्जारिया नैबे बेरगावनिफ्राय डिमाकुसि रुट बे लामा सेराव गंसे जोंनि बर'नि गाननाय जोमनायनि मोनसे गला खुलिदों। बेवहाय जोङो जोंनि खाग्राबारिनि सासे मैखोम बिनानावा खुलिनायनि थाखाय जोङो बिराद गोजोननाय मोन्दों। बेवहाय जों सासे आइजोआ गला होनानै जानाय सोलिनो हानाय सिख्ला बैसोनिफ्राय गावनि नाजानायनि गेजेरजों गावनि थांखिखौ सहैनायनि मोनसे लामाखौ लादों। बेवहाय जों गोजोननाय मोन्दों। नैबे बेरगाव बायदि ओनसोलाव जोंनि खाग्राबारिनिफ्राय दखान होफैनानै गला होफैनानै गावनि थांना थानायनि बा जिउ राहा दानायनि मोनसे लामाखौ लानो हानाया जोंनि बर' आइजोफोरनि मोनसे गोग्गानायनि नेरसोन होननानै बुंनांगोन। बेवहाय जोङो सासे आइजो हिसाबै जोङो हौवाफोरजों जुजिनायनि मोनसे लामाखौ जोङो मोननायनि मोनसे लामा बियो लानायनि मोनसे लामा। जोङो आइजोफोराबो हौवाफोरनि उन नङा। जों आइजोफोराबो जों हौवाफोरजों समान समानै जोङो आवगायलांनो बा गोजौ लामाखौ लालांनायनि मोनसे बिथिं बियो। बेहाय जोङो आइजो हिसाबै जों गोग्गानाय मोन्दों। बेल' नङा, जों आइजोफोरा दानाय लुनायनि बेलायाव नैबे समाव गोबाङानो उनफिननानै थानायखौसो जों नुनो मोनबोदों। बांसिन आइजोफोरानो जोङो दानाय लुनायखौ जों गारबोनो हमदों। खिन्थु बे बिथिंखौ जों गारबोयोब्ला जों बर' समाजनि जोंनि हारिमु जिथुनाखि गाननाय जोमनाय बेखौ जोङो खोमानानै लागोन।
बेखायनो जोङो बे जोंनि जिथुनिखि कालसार बेखौ जोङो आवगायलांबाय थानो नाजानांगोन आइजोफोरा दानो लुनो नाजानांगोन आरो लोगोसे बेबायदि बेफार फालांगिखौ जों आखाइ होनांगोन अब्लासो जोङो बर' हारि हिसाबै बर'नि हारिमुखौ जों लाखिनो हागोन बेखौनो आङो खावलायदों जे बर' आइजोफोरा गुबुन हारिजों जुजिनो हानाय बादि गुबुन कालसारजों गुबुन हारिनि कालसारजों जुजिनो हानाय बायदि जोंनि बर' आइजोफोराबो आवगायलांनो हागोनखौ जोङो आङो आसा फारिदों बेखौनो आङो खावलायदों जे जोंनि आइजोफोराबो बेबायदि दखान एबा गलायाव फैनानै जोंनि हारिनि बा जोंनि हारिमुखौ लाखिनायनि मोनसे नेरसोन बे गलायाव फैनानै बायफैनांगौ गाननाय जोमनायखौ जोङो लाखिनांगौ हारिमुखौ लाखिनांगौ बेखौनो आं खावलायदों। खुलुमबाय आंनि मुङा अनजिमा नार्जारि दिनै MS बिनानाव दख'ना स्टरखौ बेखेवनाय जाबाय बेखौ बेखेवबाय उदालगुरि जिल्ला आबोबनि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा बिथराय बर' आंनि हांख्रायनाय बायदियै बेखेवनानै गालांबाय आं बेयाव जोबोद साबायखर बावदों भेरगाव सिउनि समस्ति ना समबायनि मोखाङाव बे बिनानाव MS बिनानाव दख'ना स्टरखौ बेखेवनाय जादों बियो माहारिनि गाननाय जोमनाय गासैखौबो नांगौ बायदि मोननो हागोन गोदान जेनेबा जालांबायलां ओमफ्राय नोंथांमोना मोनसे गोदान कालेक्सनफोर मोननो हागोन ओंखायनो बयखौबो आंनि MS दख'ना बिनानाव दख'ना स्टराव फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। खुलुमबाय आङो रयेल बड' ब्रेन्डनि अनार जानानै नैबे दिनै जिथु बिनानाव दख'ना स्ट'र आगै अनजिमानि नैबे ग्रेन्ड अपेनिंआव आङो सफैनो हादों आरो बेयाव आंखौ लेंहरनायनि हांख्रायनायनि थाखाय आङो आगै अनजिमाखौ थेंक इउ सेथियावनो नैबे बेरगाव एरियायाव जिथु आगै बिनानावा दिनै बे दख'ना बिनानाव दख'ना स्ट'रखौ बेखेवदों बे दख'नायाव गोबां रोखोमनि बिदि रयेल बड' ब्रेन्डजों दिहुनजानाय गोबां रोखोमनि बिदि जिफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो फैबाय थानाय फुजा आरो गोबां बिदि हाबा सिजननि गोबां जोंहा गोदान बिदि लन्च जानो थांगासिनो दं रयेल बड' ब्रेन्डजों दिहुनजानाय जिफोरा नोंथांमोना जायफोरा खाथि खाला एरियानिफ्राय नैबे बिनानाव दख'ना स्ट'राव फैनो हायो जितु डिमाकुसि टंला आरो भेरगाव एरिया आरो खैराबारि जायफोरा फैनानै लांफैनो हायो नोंथांमोना नैबे बिनानाव दख'ना स्ट'राव रयेल बड' ब्रेन्डजों दिहुनजानाय गासै दख'नाखौ नोंथांमोना बिनियाव मोननो हागोन नोंथांमोना कालेक्ट खालामनो हागोन आरो आंनिल' नङा आंनि रयेल बड' ब्रेन्डल' नङा आरो गोबां रोखोमनि बायदि रोखोमनि बेयाव दख'ना मोननो हागोन जेरै गामसा रेगे रेगां फास्रा आर'नाइ आरो बिदि गुबुन ब्रेन्डनि जितु दायो बर'फोरा जायफोरा दिनै गावबा गावनि ब्रेन्ड बानायनानै बेबायदि दख'ना बानायगासिनो दं बिथांमोननि ब्रेन्डखौबो नोंथांमोना लांफैनो हागोन आरो नैबे बिनानाव दख'ना स्ट'राव नोंथांमोननि जितु नांगौ जानाय जोंनि आबौ आगै बिनानाव आइ आफामोननो गाननो जोंनि बर' ट्रेडिसनेल ड्रेसखौ नोंथांमोना बेहाय गासै रोखोमनि जिखौनो नोंथांमोना मोननो हागोन आं बेखिनिखौनो बुंनानै बे समखौ